गोजोन्थों खृष्टनाव अनलायग्रा लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों इसोरनि गाहाम खौरांनि गेजेराव सावरायनाय लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना खोनासंनानै जायखिजाया मोनसे जिउनि थाखाय मोजांखौ सोलोंनो हागोन। बे देवबारनि फरायनाय आरो सिबिनाय हाबाफारिया जोंनो फोरोङो, जोंनि खृष्टान जिउ खुंनायाव बयनिख्रुइबो गोनांथारसिन गुनफोरनि गेजेराव मोनसेया जाबाय गुरै आखुनि सुबुं जानाय। आरोबाव जोङो मिथिनो मोनोदि इसोरनि मेगनाव नंगुबै गेदेरमाया मुंदांखा, गोहोगोरा एबा सिनायथि गोनांनिफ्राय फैया, नाथाय मोनसे गोसोनिफ्राय फैयो जाय गुरै गोसो, जाय इसोरनि बान्थाफोरखौ गनायना लायो, गुबुनखौ अनो, सिबियो आरो गावनि थाखाय गोग्गानाय नागिरनायनि अनगा गुबुनखौ दैखांनायाव गोजोननाय मोनो। बेसो इसोरनि मेगनाव बयनिख्रुइबो देरसिन सुबुङा। सेथि फरायनायाव सिराकनि गियाना जोंनो बोसोन होयो, नोंथांनि बाथ्राफोरखौ गुरैयै सामलाय, अब्ला नोंथाङा अन्नाय होग्रा गुबुननिख्रुइबो बांसिन मोजां मोनगोन। सासे माहि सुबुङा गनायनानै लायोदि बिसोरनाव थानाय गासैबो जिउ, देहा, गियान, न'खर आरो खाबुफोरा इसोरनिफ्रायसो फैयो। जेब्ला जोङो गुरै एबा माहि जायो, अब्ला जोङो लोगोआरि, अनजाथाव आरो इसोरनि अन्नायाव आजावजाथाव जायो। सिराकआ आरोबाव फोरमायो दि गोग्गाथाव गोनाङा फाहामनो हाया, मानोना गोग्गानाया अन्नायनि मैखुनखौ खाना खालामो। खालि गुरै आखुनि सुबुं जानाया इसोरनि थाखाय जोंनि सिङाव हाबा मावनो मोनसे खाबु सोमजिहोयो। नैथि फरायनायाव जोङो हिब्रुनि लिरनायनिफ्राय खोनानो मोनो, जोंनो आरोबाव मोजां जाहोनखौ फोरमायदों गुरै आरो माहि जानो थाखाय। बे फरायनायजों जोङो मोनथिनो मोनोदि गोजाम रदायाव इसोरनि नुजाथिनाया जोबोद गोहो गोरायैमोन, अखा खोरोमनाय आरो अरफोरजों रुजुनाय जादोंमोन। आन्थाय गोदान रदायाव इसोरा जिसुनियाव फैयो, जाय माहि, गुरै आरो जोंखौ बोखांनो थाखाय गावनि जिउखौ होबाय। हिब्रुनि लिरनाया बेखौनो फोरमायोदि फोरबु जिसुआ गावखौनो गुरै खालामदोंब्ला जों सुबुं हारिनाव बांसिन दायथ' दं गुरै जानो थाखाय। गाहाम बाथ्रायाव फोरबु जिसुआ जोंनो फिसा उदाहरनखौ होदों, मोनसे हाबानि बिदिन्थिखौ लानानै जोंखौ बुंदों, साबसिन जायगाखौ नायनानै जिरायनो नाङा, बयनिख्रुइबो उन्दैसिन जायगायाव जिराय। मानो? मानोना जाय सुबुङा गावखौनो गोजौआवल' दोननो एबा साननो, बिसोरो बाहायजागोन आरो जाय गावखौनो उन्दैयाव लाबोगोन आरो गुरै जागोन, इसोरा बिसोरखौ फोजौगोन। बेनिखायनो दिनै फोरबुआ जोंखौ गाव गावनि जिउआव, समाजारि जिउआव आरो न'खर जानाय जिउआव गुरै एबा माहि जानायखौ थांनानै थानो हांख्रायदों। गाव गावनि जिउ खुंनायाव गुरै आखुखौ फोजौनांगौ। बेनि ओंथिया जादों, जोंनाव गासैबो दंनायमानियानो, जेरै जिउ, गियान, जाफुंनायफोरा इसोरनि बान्था होनायसो। बेनिखायनो जोङो माब्लाबाबो गावखौनो गुबुननिफ्राय देरसिन, साबसिन साननानै दुबगांनो नाङा आरो गुबुनखौ गाहाय थाखोनि साननो नाङा। नंगुबै गुरै आखुआ जाबाय जों गावखौनो सिनायनाय जे जों फाफि, जों गोरोन्थि मावो आरो जोङो गासैखौबो मोनथिजोबा। बेजों लोगोसे जोङो नंगौ, जोङो बेसेन गोसा, मानोना जोङो इसोरनि फिसाफोर, बिनि सायखं आरो फोरबु जिसुजों बासायजानाय। समाजारि जिउआव गुरै आखुनि जानाय। जोङो नंगुबै गुरै आखुनि सुबुंब्ला जोङो बयखौबो समानै मान बावगोन। सरासनस्रायै बांसिनै जाय सुबुंखौ समाजा नागारो, जेरै गोरिब, बेमारिफोर। बैसो जानाय सुबुंफोर, मोजां अंग गैयैफोर आरो न' गैजायैफोरखौ। गुरै आखुआ जोंखौ बिसोर सुबुंफोरखौबो इसोरनि फिसाफोर आरो जोंनिनो बिदा फंबाय एबा बिब' बिनानावफोर महरै गनायनो फोरोङो। जेब्ला जोङो अन्नायजों बिसोरनियाव सहैयो, अब्ला जोङो फोरबु जिसु ख्रिस्ट'खौनो सिबिनाय जायो। न'खरनि जिउआव गुरै आखुनि जानाय। गुरै आखुआबो मोनसे न'खरनि थाखाय गोजोननायनि गोथों लामा। दुखु दाहा दंनाय गैयैनि गेजेरजोंब्लाबो हौवा आरो हिनजाव सानैबो इसोरनि बान्था महरै गनायज्लायनो लिंहरजायो। जेब्ला बिसोरो गावजों गाव सिबिज्लायो, निमाहा होज्लायो आरो फिसाफोरनि थाखाय गावसोरनिफ्रायबो बांसिन मोजांनि थाखाय सांग्रा, न'खरफोरा गोथार आरो खुसिनि न'खर दानो हायो। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो बे देवबारनि फरायनायफोरा जोंखौ रोखायै फोरोंदों दि गुरै आखुआ बोलो गैयैनि खामानि नङा, नाथाय जिउआव बोलो लाबोग्रासो। बेनो जोंखौ इसोरनि खाथियाव लाबोयो, गुबुनखौ अननो फोरोङो आरो जोंनि न'खरफोरनि थाखाय गोजोननायनि फुंखा। दे जों फोरबु जिसुनियाव खावलायदोनि, जाय गावखौनो गुरै आरो माहि खालामदोंमोन, गावनि जिउखौ होनानैब्लाबो जोंनो गुरै गोसोखौ होदों। जोंबो फोरबु जिसुबादि जोंनि जिउखौ इसोरनिसिम दैखांदोनि, जाहाथे जोङो बै जोबनो गैयै जिउखौ मोननो हानाय बायदि। आमेन।